लाइथानाय साल किसा सिगां 21 जुननि सालो जम्बुजला बिदि बाजार आमचायो खरकसा तिप्राजक अमर सकस गिया खरक बा सलारक बाय रं फ्रेजाखा मुं सुनाली जमातिया ककमनि बिसिंति साइमानखा बिनि मारे सामपारि जमातियानि नग बेरायनो थांतानि बिनि कुमुइ बाय सुनाली जमातिया हामजोंमा सिलानि नग हरनि 8टागो मुकेश देबरमानि नग थांतानि उनाव अमाहाय पाटिमुं पाटिखा जे मुकेश देबरमा ngaike सुनाली जमातियानि हामजोंमा सिला फिया सुनाली जमातिया मुकेश देबरमानि नकनु कुंनो नुगुइ जाजायांगैनाय फिरगै फाइमानि यागलनो मुकेश देबरमा लगलगी रोखारैनाय सुनाली जमातिया जे जागा थांगा जागा थांगैनाय आरो थांगैनाय टर्चार खायहनिबो ककमर बिसिंति साइमानखा अ ककमारंनो तेबो स्राय स्रायके बसकांनि सालो फुनुना बागै मानजोंनि चयाकरि सिनि मान्थलि बिनि टर सामपारि बाय बेरायनो हायनो दंनाबो तलां थांनानिखौ इंगाबो बर' बियां बियांबो थांनायखौ जोंथ' सिगुरिया इंगाबो बर' आय साकाबो खार थांनायखौ इंगाखेमो इंथाय फ्रायनो सलारो बाय मादा मालाय लायखा मालायने आजा गानो दे फायजा खाने थांता आरो कि यो सामपारि छोरक तामनि बागै बखे बेरायनानि तलां थांका बहिरा केदा बर' स्कुल थासा फरायलाय जातरा फरिखङो ब क्लास स्कुल परि बटाक्लाय क्लास 8 ब स्कुल परि बर' सना बाजार स्कुल अच्छा जे ओ रेप खानाय रखङा के खरक बसु बाजो नाहैने खनावता ओ रेप खानाय रख ब कामिनि आयं लंटां सरानि ना अच्छा अंका ताबु नों जे रेप खायजाखनाय कि बखे ब जागा सहिया ताबु बटाबु जिबिओ जिबि हॉस्पिटल हर नै गायखा जिबिओ हो नों खाना अच्छा जे ओ रेप खायजाक मानि नुगुइ मानि के साबो बाहायके नुगुइ लायखामो बर' नुगुइनाय हिंगाखै इ अरनै नामा सरसै साइ मानसिनाय बक्स नुगुइनाय दा आमु कि मान सालो दा नुगुइ हर नुगुइ हर नुगुइ ख्या हरनि 11टा समय हो आं सबाय नको सबाय केटा माने लेंजाक दा नुगुइ ना तामु लेंजाक दा नुगुइखा आं बासु सिगुरि याता आं नको सिगुला ओमफ्राय नों ताबु लुकुराव ताम कक जाना मुसुं जे सिनि न्यूज नि फक्ते आमनो आनि केसारमान हिंगाखे हाय नुरको चिनि नको फको नुगुइ दकना तै जे बेव थांगो दंना रबो हानो माइति नासाया रांखसा करे नगो हांसो पता चाखलानि बर' थांनाय मानि नाना ससावनि हरनि 11टा समय हिंगाखे रांखसा बर' का करे नासाया मानया माथाय नि तंसा बर' ताको एने माने डॉक्टर नायनानि सुदन से रां बिया लं तंग तना एने दिन बाबु को तामरो खाइबा सामुदे बाबु हिंगाखे सामु हाजिरा सामु ओमफ्राय नों ताबु जे हासेनि लुकुराव जे सुक्तै माने आनि मनायनो आइपा निनि मनाइन कलायनो ब्लना नों दिन पिस कलाय ना अच्छा ओमफ्राय बाबु न तान माने नों लुकुराव ना बं कक केसार मान तान माने हासेनि लुकुराव जे सुक्तै खक्सा खंनि यामनो रे माना बागै जे खासा नाय रं हिंगाखे बा आसो करे हिनो बिदं हिंगाखे खक्सा खंनै तो बाबु ना हिंगाखे आसनो खंजाक्का आं दारा सरबो ताबु नगो बिखु मायां बिदं हाया पारां करे हिंगाखे इनका कामी नों खतम से हिंगाखे समो कुछ पारां करे समो पासा इनके पनीर मुखे नोंके ओ जागनि दा ना खतम आंखौ अरनिनो हानजोब थांगाता ब कामे हामदो थांगा इसांगा